हाग्रामा महिलारि बिथांखौ राजखान्थि जुदि खालामनोबा नोंथाङा जुदि जुजिमारनोबा फेर मारिनोबा जोंजों इपिपिएल जों जुजि नोंथांमोना बे फरायसाफोरखौ उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोननि इयुनखौ खोमसि खालामनानै होनाया बेयो जोबोद अन्याय जागोन। लाइमोनफोरखौ जइन जाहोनाया बियो मोजां खामानि जायाखै। जोंनावबो गोबां कलेज फरायफुनाय स्कुल फरायनाय लाइमोनफ्रा जोंनावबो जइन जानो होननानै फैयो, खिन्थु जों दिनैसिम इपिपिएल हान्जायाव जोंनि कलेज फरायफुनाय बे फरायसाफोरखौहाय राजखान्थियाव लाबोनानै बे गुबुंले थासारियाव बिथांमोनखौहाय फान्दायनानै बिथांमोननि जे जिउ, बिथांमोननि जे केरियार, बिथांमोननि फरायनाय बेखौ जोङो नस्थ' खालामनो नागिराखै। दा कलेजाव सेमिस्टार सिस्टेम 6 मास फरिनो फरिखा जाबाय थायो। दा बिसोर फरिखानि थाखाय फरायाबालायनो सामफ्रामबो राजखान्थि हान्जायाव ओंखारनानै मेल मिथिङाव ओंखारनानै जुदि फरायनायनि जे इयुन बियो जुदि लान्दा खान्दा जायोबा बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारि जागोन। आं ओंखायनो खावलायदों हाग्रामा महिलारि बिथांखौ राजखान्थि जुदि खालामनोबा नोंथाङा जुदि जुजिमारनोबा फेर मारिनोबा जोंजों इपिपिएल जों जुजि नोंथांमोना बे फरायसाफोरखौ उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोननि इयुनखौ खोमसि खालामनानै होनाया बेयो जोबोद अन्याय जागोन। बेनि थाखायनो आङो गारजेनफोरखौबो खावलायहरदों नोंथांमोना जाहाथे बे हस्टेल थाहैनाय लजिं थाहैनाय गथ'फोरखौ एसे दिथा हरनानै बे इपिपिएलआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों बा बिपिएफआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों, जाहाथे फरायसाफ्रा दानो फरायफुनाय समाव राजखान्थियाव बांद्राय गोसो होआबालायनो बिथांमोना गावनि फरायनाय आरो गावनि केरियाराव गोसो होनांगौ, नङाबा जोंनि बर' माहारिनि इयुना जोबोद खोमसि जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।